खुलुमबाय 2020 मायथाइनि सेन्ट्रेल बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशननि 12 एग्जामिनेशन हथात हायर सेकेन्डारिनि रिजाल्टखौ फोसावनाय जाबाय CBSE निखौ। दा बेवहाय फोसावनाय बादियै बबेयाव बेसेबां बा माबादि रोखोमै देग्लायनि रिजाल्टआ जाखो बेनि सोमोन्दै गुदि खिथा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो लानाय जादों। दा बेवहाय माबोरै मा बिथङै मिथिना लानि फैदो। रिपर्टनि बादिब्ला बे बोसोराव गासै 12 लाख फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो गासै 88.78 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिनो हादों, जाय उथ्रिनाया थांनाय बोसोरनि पास पार्सेन्टेजनिफ्राय 5% बांसिन जादों। बेजों लोगोसेनो 2020 नि बे आनजादनि फिथाइ बादियै हौवासाफोरा 86.19 जौखोन्दो उथ्रिदों, फारसेथिं हिन्जावसाफोरा 93.15 जौखोन्दोआव उथ्रिदों। आरोबाव ट्रेन्सजेन्डार फरायसाफोरनि उथ्रिनाया 66.67 जौखोन्दो। बे बिथिंखौ नायोब्ला नुयो हिन्जावसाफोरनि पास जानाय पार्सेन्टेजआ बयनिख्रुइबो बांसिनाव दंहैयो। जन बादियै रिजाल्टनि रिपर्टआ खोला भारतआव गोग्लैदों। खोला भारतनि त्रिवेद्रम जनाव बयनिबो बांसिन पास जादों, जेराव 97.76 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिनो हादों। नैथियाव बेंगालर जनआ मोनदों, जेराव 96.17 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिदों आरो थामथियाव चेन्नाइ जनआ मोननो हानाय जादों। बे बोसोराव प्राइभेट फरायसालिफोरा सरकारि फरायसालिनि रिजाल्टजों हायाखै। बे बोसोराव जवाहर नवोदय फरायसालिया बयनिबो बांसिन जौखोन्दो पास खालामदों, जेराव 98.7 जौखोन्दो फरायसाफोरा पास जादों। फारसेथिं केन्द्रीय बिद्यालया नैथि बांसिन फरायसा उथ्रिनो हानाय खालामनो हादों, जेराव 98.62 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिदों आरो गुबुन फारसेथिं प्राइभेट फरायसालिया 88.22 जौखोन्दो फरायसा उथ्रिनानै थामथि जायगायाव थादों। मख'जाथावदि बे बोसोराव CBSEआ गुबुन हादोरावबो आनजाद खुंदोंमोन, जेराव 16,043 सा फरायसाया आनजाद होदोंमोन आरो 15,122 सा फरायसाया बेयावनो उथ्रिसारनो हानाय जादोंमोन।